मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो दिनैहाय बे मेलाव बे जथुम्मायाव लेंहर जानाय गासै दानि आरो गोदोनि गासै बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर मेथाइखौ खननो बुंनाय बायदि फैबाय। आंनि मेथाइ खननाया जेखि जादोंलासै नाथाय आं जोबोद खुसि जादों दिनैहाय। खुसिया जाहैबाय गोदोनिफ्राय जोंनि मानव गेदेर बर'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि दिनाव दावहाखौ सोमावसारनायखौ दैदेनबोनाय दैदेनगिरिफोरखौ आं दिनै लोगो मोनफैबाय। रायज्लायनोबो मोनबाय। बिराद खुसि जादों आं। बै गोदो बे परमेश्वर सारमोनजों माइबारि औवासुंबारि थाखोमा उन्दुनायखौ गोसोखांफैदों आरोखि आङो। बेबादि खस्थ' खालामबोनाय दैदेनगिरि बिसोर जेरैहाय नुजाफैदों जोंनि मानव गेदेर मानगोनां सार सनाराम बाग्लारि दिनै बिसि भबानि बाग्लारि आं बाहाय जायखिया मुंखौ जोबलिया सानैसोखौ नुवाखिसै आङो गोदोनिफ्राय सोमावसारनायनि जाथायखौ। बे जाबाय प्रदीप दैमारि थांनाय समाव आं दंमोन। खबाइ लाग्रा बादि खिबि थाफायोमोन आं बिसोरजों आरो मेथाइ खनोमोन। उदां बलक बेयावनो उदां बलक जाबोबाय। दा मेथाइ आं बेखौसो खननोसै। आङो फक संखौ खुगा मेथाइखौ खनथ'ला। लाजिनायबो फैबाय। दिनै बैसोआ खरफुट बादि जामलांजोब्बाय। इसोरा बोरैबा आंनि थैनायखौनो पस्टपन खालामबोबाय थाबाय इसोरा। बेखायनो आङो बे लिडारफोरखौबो लोगो मोनफैबावबाय। दा मोजां रोजाबनोबो हाला। आङो दा उदां बलकआ सोबखोन्दा खुसेर बादि जाबाय। बोरायबाय माने बैसोफ्रा सिरि खरफुट बादि जोबला लांजोब्बाय नालाय बिदि आरोखि। जायखिया आं मानसिफोरखौ गोबां नुयो आङो जोंनि मानगोनां बर'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मखौ। उपेन्द्र नाथ ब्रह्म बर'फा बिराद बाख्नायो। नाथाय आं सानो बेखौ बाख्नायनाया आखल आखु मोजां आखल आखुजों नङाब्ला एकदम मिसा जागोन आरो। बिदिनो बर'फानि सानथौ बर'फानि सानस्रि बर'फानि आदर्श होननाय लांथारो। खिन्थु आं दिनै बुंबाय गाज्रिबा मोनबाय आखलजों मोजां मावनायजों जों सिबिनांगोन। नङाबा बे न'खर रायजोआव दंब्लाबो गोजोनखाया। उदां बलकनि थाखाय आखाइ खबना हरदो आरो बिथाङा मेथाइ खनसिगोन दा। बर'फाखौ बयबो खलमजों सिबिबाय खुगाजों